सोर हायो दायनाफोरासो हायो नों मोनसे फुजा होब्लानो बे जेंनानिफ्राय उदां जानो हागोन नंगौ नामा आदा अब्ला आं जुलि जानोसै दे आदा नों बाजैखौ लायदो थाबनो गाबोननो बहा थांबाय थायो नोंलाय ओंखाम जानांगौ मानांगौ नोंलाय माथो गानजाबो सोबोनो नाङा दे नों खुरनो फै फिसा आब' आइया आंखौ मानो एसे बना थांनो थानोनो गोसो गैला आङो बे जिउआव